खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। बरपेटायाव सनानिनाव बोखांदों सानै एरेस्ट। थांनाय 14 बोसोर न'आव थानानैनो बेथन लाबोदों खौरां बरिगाव सावस्रि आरो अनसाय मिरुनि 4थि थाखोनि मावफारिया बिजय शर्माया। गरेश्वर जौगाखां खोन्दोनि बारग' बिडिअ भुपेन दासनि हेंथायै बोराय पेन्सननि 60 लाख रां जाख्ल'नायनि अजद। एमसिएलए माधव सेत्रीया आसाम गोरखा सन्मिलननि जानो गोनां जथुम्मानि खौरां लाहैदों। सिमेन्ट सापरियाव उफेरा सावस्रि फाहामथाय बादा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बरपेटायाव सनानिनाव बोखांदों। बरपेटा पुलिसा बरपेटा रोडनि बोरसि दैमानि रुगुं सेराव थानाय बाला भिटायाव अपारेशन खालामनानै सनानिनाव बोखांदों। बे जाथायजों लोब्बा लाना बरपेटा पुलिसा सानै सुबुंखौबो हमनो हादों। बरपेटायाव सनानिनावजों लोगोसे हमजानाय सानै सुबुंखौ लखिमपुर नावबैसानि साद्याम आली आरो नबी हुसैन होननानै पुलिसा सिनायथि होदों। रिपर्ट बादिब्ला दुथांफोरा थांनाय बोसोरनिफ्रायनो बाला भिटानि रहम आली मुंनि सुबुंनि न'आव भारा थादोंमोन। बिसोर सानै दुथांखौ जायगानि सुबुंफोरा थांनाय बोसोरनिफ्रायनो सन्देह खालामबोदोंमोन आरो नोजोर होबोगासिनो दंखायोमोन। बबेखानि शुक्रबारखालि बेलासियाव गुबुन सानै सिनायमोनि सुबुं फैना बिसोरनि भारा न'आव हाबफैयो आरो बेखौ नुना जायगानि सुबुंफोराबो न'आव हाबफैनानै सोंथि खालामहैयो। बे समावनो गुबुन सानै सुबुङा खारलांनो हायो। नाथाय लखिमपुरनि सानै दुथांखौ हमनानै गोख्रों सोंनायाव गिबियाव नानि फालांगि मावो होनना फोरमायदोंमोनब्लाबो उननि समाव सनानि फालांगि मावनायखौ सिमान लायो आरो 2 केजिसो लिरथायनि गंसे सनानि नावखौ जायगानि सुबुंफोरनो दिन्थियो। उनाव जायगानि सुबुंफोरा जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसा सनानि नावजों लोगोसे सानै दुथांखौ एरेस्ट खालामो। दा समाव गोबां बेखारफोर सोलोंथाइ थासेयावबो सोरखारि साख्रि मोननायनिफ्राय गोजानाव थानाय समावनो खायसे सोरखारि मावफारियाफोरा सोरखारनि मेगनाव हाद्रि सारफावनानै खामानि मावाबालानो न'आव जयै बेथन लागासिनो। बिदि जाथाया जादों उदालगुरियाव। मिथिनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि उदालगुरि गुदि सावस्रि मिरुनि सिङाव थानाय खौरां बरिगाव सावस्रि आरो अनसाय मिरुनि 4थि थाखोनि मावफारिया बिजय शर्मानि मुंनि सासे सुबुङा थांनाय 2008 मायथाइयाव साख्रियाव हाबदोंमोन। नाथाय साख्रियाव हाबनायनि उननिफ्रायनो 14-15 बोसोर गावनि खामानियाव दिनैसिम फैयाखै। उदालगुरि लोगो सावस्रि सिबिथाय बिथोनगिरि मावखुलिनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथाङा खामानियाव फैयैखायनो बिथांनि बेथनखौ बन्द खालामनानै दोनदों। नाथाय बिजय शर्माया गोबां नंखाय बेराम जानाय दिन्थिनानै बिजिरसालिनिफ्राय गनायथिलाइ लानानै बन्द जानानै थानाय बेथनखौ थांनाय 2018 मायथाइयाव दिहुननानै लायो। बे बन्द जानानै थानाय बेथनखौ लानायनि उनावबो दिनैसिम फिन गावनि खामानियाव फैयाखै। खौरां मोननाय बादिब्ला बिथां शर्माया गोग्गो देहा आरो गोख्रों सुबुं। दा बिथाङा गावनि जायगायाव गंसे दखान होनानै फालांगि मावगासिनो दं। बियो 3-4 बोसोर बन्द जानानै थानाय बेथनखौ दिहुननो फिन मेडिकेल सार्टिफिकेट लानानै बिजिरसालियाव थांगासिनो होननानै मिथिनाय जादों। उदालगुरि लोगो सावस्रि सिबिथाय बिथोनगिरि मावखुलि आरो खौरां बरिगाव सावस्रि आरो अनसाय मिरु सामलाय आफादा गोजौसिम दाबि दैखांदों दि बिजय शर्मा मुंनि नंखाय बेरामनि देहा आनजाद खालामनो थाखाय मेडिकेल बर्डनि जोहै नायबिजिरनानै थार राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि बिफानारि मन्थ्रि गोजौसिन रायजो राजाफोरा दाबि दैखांदों। बेनि सोमोन्दै गोबांथार उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो फोरमायदोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो राहा लायैयाव फिन खौरां बरिगाव सावस्रि आरो अनसाय मिरु सामलाय आफादा मोनसे गोनां आफाद लिंनानै बिजय शर्माखौ हप्तासेनि गेजेराव गावनि खामानियाव फैनो खावलायहरदों। जुदि बेखौ मानियाब्ला सामलाय आफादा बिजय शर्मानि हेंथायै आयेननि राहा लानो गोनां जागोन होननानै फोरमायो। बे समसिम जाथायनि गासैखौबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो इमेलनि जोहै फोरमायहरबाय होननानै खौरां बरिगाव सावस्रि आरो अनसाय मिरु सामलाय आफादनि आफादगिरि धनाय हाजदाया मोनसे प्रेस फोसावथायनि गेजेरजों मिथिनो होदों। बोराय पेन्सननि धोनखौ जालियाति खालामनानै जाखोमानायनि अजदाव दिनै बाक्सा जिल्लानि बसलपुर पुलिसा कक्राझार जिल्लानि तामारहाट जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि भुपेन दासखौ बाक्सानि जिल्लानिफ्राय हमदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि गरेश्वर जौगाखां खोन्दो मावख'आव
बिडिअ महरै खामानि मावबाय थानाय समावनो भुपेन दासआ जालियाति खालामनानै बोराय पेन्सननि धोनखौ जाख्ल'नायनि अजद थिखांदोंमोन। जौगाखां खोन्दोनि सिङाव बोराय पेन्सननि 60 लाख रांनिबो गोबां बोख्ल'नानै जाख्ल'दोंमोन भुपेन दासआ। गरेस्वर जौगाखां खोन्दोनि मावफारिया इउनिस आलीजों गोरोबलायनानै जाख्ल'नायनि खामानिखौ मावदोंमोन होननानै अजद होनायाव दिनै मुसलपुर पुलिसआ आथिखालाव तामारहाट जौगाखां खोन्दोआव खामानि मावबाय थानाय भुपेन दासखौ बाक्सा जिल्लानि ट्रेजारार मावख'गिरि थरनि कलिताया होनाय एजाहारनि सायाव मुसलपुर पुलिसआ 77/2021 नम्बराव गसरलाइ रुजु खालामनानै नायबिजिरनायनि उनाव दिनै बिडिअ भुपेन दासखौ एरेस्ट खालामनाय जायो। मख'जाथावदि 2021 मायथाइनि मार्च दानावनो गरेस्वरनिफ्राय तामारहाटसिम ट्रेन्सफार जादोंमोन भुपेन दासआ। बेराफारसे इउनिस आलीआ साख्रिनिफ्राय आजिरा लादोंमोनब्लाबो गरेस्वर खोन्दो जौगाखां मावख'गिरिनि अफिसाव खामानि मावनाय समावनो बिडिअ भुपेन दासजों लोगो जाना दुर्नीति खालामदोंमोन। आथिखालाव इउनिस आलीआ खारखोमानानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। 27थि 3 बोसोरारि आसाम गरखा सन्मिलनखौ देग्लाय बोसोराव बाक्सा जिल्लानि निकासि मणिकुमार सुबा समन्वय क्षेत्रआव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि खुंजानो गोनां आसाम गरखा सन्मिलना सानब्रैनि हाबाफारिजों मे दाननि 15, 16, 17 आरो 18 खालाराव जागोन। दिनै बे जथुम्मासालिखौ नायदिंनायजों लोगोसे खुंफुं आफादखौ खौरां लाहैदों बिटिसि सोरखार आरो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजनैतिक नेहाथारि माधव सेत्रीआ। मख'जाथावदि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो माननि आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे सिक्किमनि गिबि मन्त्रि प्रेम सिंह गोलेमोनहा बाहागो लाहैगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि पन्चायतनि मावखुलियाव दिनै जनाय महकुमा खुंथाय जनाय खोन्दो गुदि सावस्रि फाहामसालिनि बानजायनायाव आरो रायां आर्मि मेडिकेल कर्पसनि मददजों सिमेन्ट सापरि पन्चायतनि मावखुलियाव उफेरा सावस्रि फाहामथाय बादा खुंदों। बे उफेरा सावस्रि बादा खुंनायाव सिमेन्ट सापरि पन्चायत, डेकाफाम, थेलाम, समकं, माजरबारि आरो दिमौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव सा 100निबो बांसिन बेसेन नाङै ससमा राननानै होयो। हाबाफारियाव बाहागो लायो जनायनि साब डिभिजनेल मेडिकेल अफिसार डक्टर किशोर कामान, केप्टेन डक्टर राहुल राज, केप्टेन डक्टर दीपा गुप्ता, डक्टर मौसुमी मधुमिता अगरवाला, डक्टर देवाश्री देव, डक्टर शशिकान्त फानियां आरो गोबां एएनएम, जिएनएमजों लोगोसे गोबां आसाफोराबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।